गिबि गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुम बिजिरनानै खुलुमनायखौ बावहरग्रोदों। दिनै गोजोननाय मोनदों, दिनै मोनसे आसाम एसेमब्लि बेवहाय जे बर'नि बायखोन्दा नोगोरनि मोनसे माइलस्टनफोर बायदि जोंनि राजानि बे नेरसोनथिखौ लाखिनो हानाया आरो गमामायैनो जोंनि बे बर' माहारिजों लोगोसे जोंनि बे आसाम एसेमब्लियाव जोंनि बर' माहारिनि मोनसे सिनायथि आरो मोनसे गौरबनि मोनसे बे जारिमिन आरो बेखौ दिनै बर'नि हारिनि थाखाय बे अरायसम जारिमिन जानानै थाबावसिगोन। आरो गमामायैनो जोङो दिनै आसाम एसेमब्लि एबा आसामाव थानानै जोङो गासैबो जोंनि बायदि जों दिनै अनुभब खालामनो हादों। गमामायैनो जोंनि गेजेराव बेबायदि एसे एसे जौगानायखौ जों लाबोयोब्ला निसय जोंनि बर' माहारिनि गोजोन आरो खौसेथि थासारि दिनैनि नैबे थासारिनि गेजेरजों जों बेखौ फोरमायनो हायो। मानो होनोब्ला जों दिनै बेवहाय बाहागो लाफैनो मोननानै जोंबो गौरब खालामदों जे गमामायैनो नैबे जोंनि आसामनि बे राजथावनिया दिनै गमामायैनो बर' हारिनि बायदि जोंबो गोसोआव गौरब मोनसे लानो हादों। बेयो जों दिनैनि गाहायै जों बेखौनो जों बुंनांगोन, मानाव गेदेर आसाम एसेमब्लिनि बुंथिगिरि मानाव गेदेर बिस्वजित दैमारिनि बिथाङा अरायसम गावनि नाजानायजों लोगोसे आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि नाजानायाव दिनै बेखौ जाफुंसार होनो हानायनि थाखाय जों जादों होननानै सानदों। आरो बेखौ जों गौथुमनिफ्रायबो जों बेखौ गमामायैनो जों साबायखर होनांगोन आरो जों हारिनि गेजेराव थाखोसे जोङो दिनै दावखोनाय बायदि जों गावखौ खालामनो हायो।